Hari ini saya touch. Aku lagi. Saya kira pakai. Nah. Kasih Kristina, Haleluya, Praise the Lord. Ada di ini समाव बे सार्भिसनि उनाव जायखिजाया बेमारानो जा आरो बे सार्भिस जोबनायनि उनाव जोंनि टीमासो आमार टीम हे प्रार्थना करिब जायखिजाया बेमारानो जा हालेलुया दिनैफोरबो जिसुनि मुङाव नोंनियाव खर' सानायानो जा जन्दिसानो जा निम'निया टाइफयडआनो जा केन्सारानो जा टिउमारानो जा गासैबो गानो रोङै बेमारखौब्लाबो दिनै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव जाहैबाय गासैबो गोजान जायो हालेलुया दिनै जों जाय इसोरखौ फोथायो बे इसोरा जाहैबाय बोलो गैयै इसोर नङा जाय इसोरखौ जों फोथायो बे इसोरा जाहैबाय बेंगा इसोर नङा हालेलुया जाय इसोरखौ जों खुलुमो बे जाहैबाय जिबित इसोर बे जाहैबाय गोथां इसोर बे अख्रां आरो बे पृथिबीखौ गासैखौबो बियो गावनि बुंनाय बायख'जोंनो सोरजिदों हालेलुया जेसेबांनोखि दिनै संसाराव थानाय मेडिसिनानो जाया मानो बे जाहैबाय गासैखौबो बियो बुंनाय रावजोंनो सोरजिदों आरो बे सोरजिगिरि इसोरखौसो जों खुलुमो आरो बे सोरजिगिरि इसोरा जोंनि गेजेराव दङ हालेलुया प्रेज द लर्ड आरो दिनै सोरजिगिरि इसोरा थानायखायसो जुदिअ आउट अफ जिर' बे मण्डलिखौ स्टार्ट खालामदों होनदों खारना जाहैबाय इसोरा जाहैबाय आउट अफ जिर' हि केन मेक इउ सामथिं जिर'निफ्रायनो माबा मोनसे बियो 1 2 3 होदेरनानै बे जिर'खौ माल्टिप्लाइ खालामनो हाग्रा इसोर बियो हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो जों जुदि इसोरनि इच्छायाव दङब्ला इसोरनि थोननाय बायदि जों जुदि थाबायोब्ला जों जाहैबाय जिंगासिनांगौ गैया निराशा जानांगौ गैया गोसो बायनांगौ गैया मानो होनबा बे इसोरा जाहैबाय जेरावनोखि जिर' बेयावनो बे संसारखौ सोरजिदों हालेलुया प्रेज द लर्ड जेरावनोखि जोंनि पकेटाव जिर' जोंनि मण्डलिनि फैसाया जिर' बेयावनो बे जाहैबाय माबा मोनसे खामानि मावनो हायो जों जिर'नि बाथ्रा जुदि बुङोब्ला इसोरा जोंखौ माबायदि दैदेनबोदों जों बुंनो हायो हालेलुया बे इसोरा जाहैबाय जोंनि जि एसे दङ बेखौनो माल्टिप्लिकेशन बे जाहैबाय बारायहोनो हाग्रा इसोर बियो जेराव लामा गैया बेयावनो लामा खेवनानै होनो हाग्रा इसोर बियो जेराव आसा गैया बेयावनो आसा होग्रा इसोर बियो जेराव मानसिफोरा होनगोन बे मण्डलिया जालिया गोमालांसिगोन सोरबा बोसोरथामनि डेट होनो हागौ सोरबा बोसोरब्रैनि डेट होनो हागौ नाथाय इसोरजों जुदि थाबायोब्ला बोसोरब्रै बोसोरबानि गेजेराव बे डाबल मेम्बार जागोन हालेलुया प्रेज द लर्ड नाथाय बे बोलोगोरा इसोरखौ जोङो सिनायनो नांगौ आरो बुजिनो नांगौ बिनि मावनायफोरखौ बिनि बोसोनखौ जोंनि जिउनि गियानजों जोङो बुजिनांगौ हालेलुया प्रेज द लर्ड दिनैहाय आं बेयाव जाहैबाय डिनोमिनेशनखौ प्रसार खालामनो फैयाखै दिनैहाय आं बेयाव जाहैबाय बाप्तिस्टनि जानानै बोसोन बुंनो फैयाखै बेयाव जाहैबाय आङो केथलिकनि जानानै सिआरसिनि जानानै एनएलसिनि जानानै आङो बोसोन बुंनो फैयाखै बेयाव जाहैबाय आङो जिसुनि जानानैसो बोसोन बुंनो फैदों हालेलुया दिनै जिसु ख्रिस्ट'आ जाहैबाय डिनोमिनेशनखौ इन्ट्रडिउस खालामाखै दिनै जिसु ख्रिस्ट'आ जाहैबाय बियो एनएलसिखौ दायाखै बाप्तिस्टखौ दायाखै बियो जाहैबाय केथलिकखौ दायाखै सिआरसिखौ दायाखै नाथाय दिनै जिसुआ जाहैबाय गावनि सोरगो रायजोखौ साफ्रोमबो गुरै मानसिखौ गोसो सोलायनाय मानसिखौ सोरगोआव लांनो थाखायसो फैदों हालेलुया दिनै जाय बेक्तिफोरा गाव गावनि गोसोखौ सोलायनानै गासै गाज्रिखौ नागारनानै आं संसारनि हाबाव गेलेबाय थानायनि आंहा सम गैलिया आंनि जिबना मुल्यबान आंनि न'खर आंनि गथ' गथाया बेसेन गोनां आंनो बासायगिरि जिसुखौ नांगौ आरो आंनो जिउनि गोजोननायखौ नांगौ होननानै गुरै गोसोजों गाबख'नाय मानसिफोरखौ दिनै बासायनो थाखायसो जिसु ख्रिस्ट'आ फैदों हालेलुया प्रेज द लर्ड संसारनि नुनायाव नोंहा गोबां रोखोमनि रेकर्ड थानो हागौ मानसिनि हिसाबाव समाजनि हिसाबाव नोंहा गोबां गाज्रिनि जारिमिन थानो हागौ नाथाय जिसुखौ जेब्ला नों लोगो मोनगोन नोंनि जारिमिनखौ बियो सोलायनानै नोंखौ सासे धोरोमिया बेक्ति बानायगोन हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो संसारा जेखि बुङा मानो बे गेदेर बाथ्रा नङा जिसुआ मा बुंदों बेसो गेदेर बाथ्रा हालेलुया संसारालाय माथो खानायखौ आङो जुदि गोलाव लाब्लाबो बुङो बे पास्टर जानानैनो मानो खानाय गोलाव लादों थाख्लु लाबाबो बुंगोन थाख्लुखौ नायनो समाया नुदों उदै गिदिर जाबाबो बुंगोन जानानै उदै देरबाय उदै फिसाब्लाबो होनगोन हे मोनजायानो खोमा सनमान होला रावबो
मानसियालाय माखौ बुङो माखौ बुङा मोजां गानबाबो बुंगोन लेथ्रा गानब्लाबो भिखारिया ड्रेसानो गैया खोमा होनगोन मानसिया माब्लाबा मा मोजां कमेन्ट खालामफेरो नामा हालेलुया उन्नति जाबाबो होनगोन इसोरा बोर होयोब्ला थगायनानैसो धोनि जाबाय बियो आरो गोरिब जाब्लाबो नोंखौ जिरायनोनो सियार होनाय नङा लामायाव सैमायाबो लामा आगारनाय नङा हालेलुया मानसियालाय माखौथो बुङो माखौथो बुङा नों मोजां मावब्लाबो सोंखारिगोन बदनाम होगोन नों गाज्रि मावब्लाथ' आरो दंबावोसै हालेलुया बेनिखायनो खाथिनिखौ बुङा सिथुनानै ओइ लोगो संसारा जिखि बुङा मानो मानसिया आंखौ जिखि सोंखारिया मानो आं जुदि जिउनि बासायगिरिनि बोसोनखौ मानिनानै सोलियोब्ला बेनो जथेस्थ बेनो आंनि थाखाय थोजासे हालेलुया आत्मायाव सोलिग्रा मानसिफोरा संसारा मा बुङो बेखौ गुरुत्व होआ जिउजों दैदेनजानाय मानसिफोरा आंखौ मा बदनाम होदों बे गेदेर बाथ्रा नङा हालेलुया आंजों जिसुआ दंना गैया बेसो गेदेर बाथ्राया दिनै बेनिखायनो आं बेखौनो थुलुंगा होगोन सोरबाया साननो हागौ आं बायदि पापि मानसिखौ दिनै इसोरा मा नाजावगोन नामा आं बायदि रेकर्ड गोनां मानसिखौ मा इसोरा बाहायगोन नामा है जि दिनखालि नों जिसुखौ लोगो मोनगोन जि दिनखालि नोङो गावनि जिबनखौ फोरबो जिसु ख्रिस्टनो गथायगोन आरो बिनि थिननाय बायदि नों जेब्ला थाबायगोन अब्ला बे गोथार जिउआ नोंखौ बाहायगोन हालेलुया प्रेज द लर्ड नुदों नामा एम्फौ सुमुनिफ्राय सिखिरियाव सोलायो जेराव गथ'फोरा हमनानै तितिलि तितिलि होननानै बिसोरो लानो मोजां मोनो नंगौना नङा नाथाय बे सिखिरिया जाहैबाय डाइरेक्टलि गावनो जानानै फैयाखै जेब्ला एम्फौ सुमुखौ जों नायगोन अब्लाथ' बयबो मुगैयो नुबानो गाफ्लेगोन बुथारगोन जानो हागौ नोङो जिसुखौ लोगो मोनैनि सिगाङाव नोंनि आखल आखुआ एम्फौ सुमुनिख्रुइ गाज्रिसिन नोंनि रायलायनाया गाज्रिसिन हालेलुया नाथाय जे दिनखालि नों जिसुनो गावनि जिबनखौ गथायगोन बै दिनखालि आपका जीवन बदल गया हालेलुया प्रेज द लर्ड आरो बे दिनासो जाहैबाय नोंनि दिन आरो बे दिनावसो जाहैबाय नोङो इसोरजों नाजावजानायनि दिन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जोङो 10 बोसोरनि सिगां मा आं गोरोन्थि मावदोंमोन बेखौ लानानै रायलायनानै मानसिखौ खोलैनायनि सम नङा प्रेज द लर्ड बोसोरनै सिगाङाव नोङो मा पाप मावदोंमोन बेखौ लानानै जावले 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 बोखिबाय थानानै मानसिनि जिबनखौ नस्थ' खालामनायनि सम नङा हालेलुया बोसोरसे सिगाङाव जुदि बे गोरोन्थि लामाजों थाबायदोंमोनब्ला दिनै जुदि मोजां जानानै जुदि बियो इसोरनि लामाजों थाबायदोंब्ला बिखौ जाहैबाय इसोरा दैदेनगोन आरो इसोरा बाहायगोन हालेलुया दिनै नाय आं सासे गिर्जायाव अन्थाइ खुबैग्रा हालेलुया ख्रिस्टियानखौ नासयग्रा रेस्टुरेन्टआव खेबसे हाबगासेयाव 2000नि जौ लोंग्रा हालेलुया ड्राग्स लादोंमोन टेब्लेट बाहायदोंमोन नाथाय जि दिनखालि जिसुखौ लोगो मोनबाय बै दिनखालि जिबना सोलायबाय हालेलुया आरो सिगांनि आं जिउ खुङाखिसै नाथाय आंनि बे सिगांनि मावनायखौ जुदि लानानै जुदि सोरबा थानानै आंखौ बखिबाय थायोब्ला बेजों जाहैबाय इसोरा जेबो मतलब गैया नों जुदि जिसुखौ सिनायनानै नों जिसुनियाव गावनि जिबनखौ गथायोब्ला बे बाइबेलनि बोसोना बुंदों सानजानिफ्राय सोनाबहा बेसे गुवार आंबो नोंनि गासै गोरोन्थिखौ अपराधखौ बिदि गोजानाव जायखार होबाय होनदों हालेलुया आरो खेबसे निमाहा होबाय आरो बे पापखौ आं माब्लाबाबो गोसोखांफिनलिया होननानै दिनै जिसु ख्रिस्टआ बुंदों नाथाय मानसिनि आखला जावले बेंगा बेंगि बायदि फेकेर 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 मोनसे मिस्टेकखौनो बुंबाय थागोन आत्मायाव दावगानो नागिरब्लाबो बेखौ बोख्लायो बे जाहैबाय मानसिनि मोनसे गाज्रि आखल आरो सोरबाया जुदि जिसुखौ मोननायनि उनाव बे मानसिनि गाज्रि आखलाव जुदि थायोब्ला बे गावबो आग बाराया आत्मायाव आरो गुबुन आत्मायाव आग बारायग्राखौबो बियो बोख्लायगोन आरो बिदि मानसिखौ जिसुआ मा बुंदों गोदोनायाव अन्थाइ गिदिर खानानै दैयाव बारसोमनानै थैनायनिख्रुइ गेदेरसिन जेबो गैला होनदों बिनि थाखाय हालेलुया प्रेज द लर्ड जि दिनखालि जोङो जिसुखौ लोगो मोनो जिउआव बे दिनखालि जोंनि चेप्टारानो सोलायो प्रेज द लर्ड जिस दिन हम लोग यीशु मसीह को मुलाकात होता है आत्मा से उसी दिन हम लोग का जो चैप्टर बदल जाता है हालेलुया जो पहले तू था लेकिन अभी नहीं है हालेलुया मैंने टेबलेट लिया था मैंने एक बार रेस्टोरेंट में घुसने से 2000-3000 का दारू पिया था मैं अगर मेरा साथ दोस्ती होता है तो
मैं क्या करता था उसी को मैं शिखर खाने के लिए, सिगरेट पिलाने के लिए, ये दारू पिलाने के लिए मेरा पूरा टेक्निक था, पूरा पिला पिला के ही आया था। लेकिन जिस दिन मैंने प्रभु को मिला उसी दिन मेरा जीवन बदल गया। मैं अभी दारू नहीं पिलाता हूं, लेकिन दारू को छोड़ने के लिए मैं बोलता हूं हालेलुया, प्रेज द लॉर्ड। दायो आङो सिगरेट सोबोला, नाथाय आङो सिगरेट सोबनायखौ दा सोब होननानै आङो बादा होग्रा जाबाय हालेलुया। दायो आं सिखर जाग्रा नंला, गय जाग्रा नंला, नाथाय दायो गय जानांला, सिखर जानांला होननानै आं बादा होग्रासो व्यक्ति जाबाय हालेलुया, प्रेज द लॉर्ड। आरो गोबां जिउ फाग्लाफोरा दिनै जिसुनियाव फैनानै लाइफ चेन्ज, गोबां किडनी डेमेजफोरा दिनै जिसुनियाव फैनानै दिनै जिबनखौ गोजोननायखौ मोनबाय हालेलुया। दिनै आब' नोङो जाय मिनिस्ट्रियाव थांदोंना, फ्राय मानसिफोरा गोदान, किडनी डेमेज, लिभार डेमेज, समाजजों नासयजानाय, समाजजों मुगैजानाय मानसिफोरा जेब्ला जिसुनियाव फैबाय जिबना सोलायबाय। आरो दिनै नायोब्ला बिसोरखौ साहेबफोर बायदि नुयो दा, साइस्थ'आ जाबाय। मानसिफोरा डेट होदोंमोन, एक सप्ताह के बाद वो मर जाएगा, लेकिन प्रभु वो डेट को भी वो हटा सकता है हालेलुया। दिनै डक्टरा नोंखौ बुंनो हागौ मास मोनसेल' नों थांनानै थासिगोन आरो नोंनि बेमारा हामलिया, नाथाय जिसुआ बुंदों मास मोनसे मा, एक सेकेन्डबो नाङा आंनो नोंनि बेमारखौ फोसाबनो थाखाय हालेलुया, प्रेज द लॉर्ड। नों साननो हागौ आंनि थाखाय बे समस्याया समाधान जालिया, नाथाय जिसुनो थाखाय 24 मिनिटबो नाङा बे समस्याखौ समाधान खालामनो। नाथाय नों जाहैबाय बदलना पड़ेगा, चेन्ज जानांगोन जोंनि लाइफआ, सोलायनांगोन, सोलायब्लासो इसोरनिफ्राय उत्तरा फैगोन। दिनै आंनि प्रिचिंआ बेनो, दिनैहाय जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ डिनोमिनेसन बानायनो फैयाखै। खाथिनि बुङै लोगो, ओइ लोगो, जिसुआ धर्म प्रसार खालामनो फैयाखै, ख्रिस्टियान धर्म होनो फैयाखै, डिनोमिनेसन होनो फैयाखै, नाथाय सोरगो रायजोसो होनो फैदों। नांगौना नाङा हालेलुया। बाइबेलनि बोसोना खालि अननायनि बाथ्राल' प्रसार खालामनो होआखै, कारेक्सननो, जायिखौ रायनायनो, सोरबाया गोलैलांदोंब्ला बेखौ लुखांनायनो इसोरनि बोसोना बिनि थाखाय हालेलुया। खालि अननाय अननाय अननायल' नङा इसोरनि बोसोना, जायाखैब्ला सोंखारिनांगोनबो, जायाखैब्ला बुंनांगोनबो हालेलुया, प्रेज द लॉर्ड। बुजिदोंना बुजियाखै? प्रेज द लॉर्ड। बे मण्डलीनि गिर्जानि टाइमा बेसेबां? 9। दिनै बेसेबाङा 9आव फैदों आखाइ थिखां। थगायनाङा हले इसोरनि मन्दिराव। टाइमखौ सोर दादों? साबैसेया 9टा बाजियाव फैनाय होनदों आखाइ थिखां। हालेलुया, प्रेज द लॉर्ड। बुजिदोंना? जेब्ला बे एरियानि एमएलए जुदि इलेक्शननि नामाव माबा मोनसे बे गरम बोथोर फैगासिनो मुस्रि होगोन होनबालाय मुस्रिखौ लायनो माथो एकदम दों थाङो, 150 टाकानि मुस्रिखौनो माबा मोनसे होगोन होनब्लाथाय लोगो लोगो खारलांनानै बयनिबो सिगां जाहैयो। बेंकआव फैसा लायनांगौ होनबालाय माथो दा बिराद भिर जागोन, बयनिबो सिगां थाङो। नाथाय जेब्ला गारि हमनांगौ होनो फुङावनो सिखारोना सिखारा? सिखारोना सिखारा? ट्रेन हमनांगौ होनोब्ला टाइमाव थाङो ना थाङा? डक्टरनाव थांनांगौ होनोब्ला टाइमाव थाङो ना थाङा? गिर्जायाव फैनांगौ होनबा 9टायाव होननाया मानोथो 10टानि उनावसो गोबां मानसिफ्रा फैदों। बेसेबां इसोरखौ अनो बेयावनो नुजायो। हे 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 हालेलुया, प्रेज द लॉर्ड। नाथाय दिनै जोङो जिसुखौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै जिसुखौ जोङो अननांगौ होननानै दिनै बाइबेलनि बोसोनाव बुंना बुङाखै। गावनि इसोरखौ गावनि गोसोजों गोरबोजों दान मोनसे प्यार करनाय, गावनि गोसोजों गोरबोजों गासै दंनाय मानिजों जोङो बे इसोरखौ अननांगौ होनदों ना होनाखै? दिनै जुदि बे इसोरखौ जों जुदि अनोब्ला 9टायाव टाइम होदों बे मण्डलिया, सोर दानाय बे टाइमखौ? मण्डलियानो मिलायनानै दादोंना? होमबा दिनै गावनो मिलायनानै दादों, गावनो रदाय होदों आं 9टायाव फैगोन होननानै। दिनै मानोथो 9टायाव फैनो हायाखै? बेसे नों जिसुखौ अनो बेयावनो नोंनि प्रमाना। हालेलुया, प्रेज द लॉर्ड। नाथाय बे जिसुखौ जुदि जों अनोब्ला, बे जिसुखौ जुदि जोङो जिउनि बासायगिरि होननानै जुदि जों फोथायोब्ला, दिनै जों मानो फैगोन फैया जनदिस नांनाय बायदि जायो देवबार फैबा। ट्रेन हमनोब्ला फुङावनो सिखारनानै एकदमबारे खास्ल' खास्ल' थांलायगोन, गारि हमनोब्ला एकदमबारे फुङावनो सिखारनानै एकदमबारे रेडि जागोन। नाथाय गिर्जायाव फैनोब्ला
फैगोन फैया गानगोन गाना दख'नाखौ गाननानै गानगोन गाना लंपेन्टखौ गाननानै मानो फैयो बेसेबां अनो जोङो जिसुखौ बेयावनो नुजायो हालेलुया दिनै जुदि आंखौ लाबोदोंब्ला खिजानि माबा मोनसे थांखिनि थाखाय लाबोदों हालेलुया बे मण्डलिया जों फैनायजों लोगोसे बारायनांगौ आरो चेन्ज जानांगौ हालेलुया प्रेज द लर्ड टाइमनि बाथ्रायाव जुदि जों बुङोब्ला टाइम होनोब्ला जों बहुत स्ट्रिक्ट एक्चुअलि प्रेज द लर्ड जोंनियाव 10ता होनोब्ला एक्जेक्ट 10तायाव सियार गोजाब्लाबो जों प्रिचिं खालामो बिनिखायनो गिनानै रावबो लेट जाखाया हालेलुया आत्मायाव जों मानो बारायनो हाया आत्मायाव जों मानो बोलोगोरा जानो हाया खारना जाबाय गिदिर पाप मावनायनि थाखाय नङा फिसा फिसौ जोंहा मिस्टेक जालाङो जिबनाव जाकबाव लिरनाय दङ सैथोखौ मिन्थिनानैब्लाबो नों मोजांखौ मावनांगौखौ मिन्थिनानैबो मावालासिनो थानायानो पाप होननानै बुंदों फरायनानै मोनदों ना मोनाखै हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जाहैबाय आं जाहैबाय डिनोमिनेसन प्रचार खालामनो फैयाखै इसोरनि रायजोखौ प्रचार खालामनो फैदों जोङो नायनि माथाइनि लिरनाय चैप्टार 4 verse 17 आंनि उनाव बयबो फरायफागोन बे समनिफ्रायनो जिसुआ गाहाम रादाबखौ बेबायदि खोथा बायजेनदों गोसो बाफिनदो गाव गावनि पापनिफ्राय गिदिंफिनदो मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय हालेलुया गोसो सोलायनो थिनदों गासै गाज्रि मावनायखौ नागारनानै जिसुखौ नाजावनो थिनदों आरो बे जिसुखौ नाजावब्लानो इसोरनि रायजोआ नोंजों अलरेडि फैखाबाय सोरगोआव थांनायनि सिगां सोरगोनि रायजोआ नोंजों अलरेडि दंखायो सोरबाया जुदि थैनायनि उनावसो सोरगोआव थांनो नागिरदोंब्ला बे बेक्तिया सोरगोआव थांनो हाया हालेलुया संसाराव थानायावनो अलरेडि जिसुआ जाहैबाय जोंनो सोरगोनि जिबनखौ होनो फैखाबाय जायनियाव बे सोरगोनि जिबना दङ बे बेक्तियासो सोरगोआव थांनो हागोन बे बेक्तियासो थैयाब्लाबो जिसुनि फैनाय समा जेब्ला जागोन अब्ला बे मेगन मोख्रेब गासैयावनो बिरगोन नङाबा गोबां मानसिफोरा थांनो हानाय नङा खाथिनिखौ बुं ओइ लोगो नों रेडि मारना थामथिमना नंगौना नङा हालेलुया जिसुआ जुदि दानो फैयोब्ला थांबानो थामथिम नंगौना नङा नङा रेडि नंगौना नङा सोरबाथ' माथो गिनानै नंगौखौनो होननो हायाखै हे हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया बिनिखायनो दिनै जिसु ख्रिस्टनि प्रचारा जाहैबाय बाप्टिस्ट केथलिक एनएलसिनि बाथ्राखौ लानानै प्रचार खालामाखै सोरगो रायजोनि बाथ्रासो बुंदों हालेलुया सोरबाया गावनि मिशनखौ लानानै डिनोमिनेसन खालामनो गौरब खालामनो हागौ नाथाय नों संसारावनो थालांगोन जों जुदि इसोरखौ लानानै गौरब खालामोब्ला बेखौ मिन्थिगौ आरो सिनायगौ बेयावसो जों गौरब खालामनांगौ गावनि दंनायाव नङा गावनि बेकग्राउन्डआव नङा गावनि थानायाव नङा गावनि हानायाव नङा नाथाय इसोरखौ मोजाङै नों फोथायो आरो मिन्थिगौ दिनै जिसु ख्रिस्टआ जोंनो धर्म प्रचार खालामनो फैयाखै नाथाय बियो जाहैबाय जोंखौ धोरोमिया जिउ खुंनो धोरोमियानि जिबन होनोसो फैदों सोरगो रायजोखौसो होनो फैदों दिनै सोरबाया जुदि गोसो सोलायनानै बे सोरगो रायजोखौ जुदि नाजावोब्ला बे जिसुनियाव जुदि गावनि जिबनखौ दिनैनिफ्राय आं सारेन्डार खालामो गासै संसारनि जानाय लोंनायनिफ्राय गाज्रि आखल आखुनिफ्राय आं सोलायनानै नोंनि इच्छा बायदि थाबायसिगोन होननानै गावखौ गथायोब्ला बिनि जिबनावनो सोरगो रायजोआ मानो होनबा लुकनि लिरनाय 17 जों फरायनि 20-21 सादुसिस फारासिसफोरा सोंदों नोंनि रायजोआ माब्ला फैगोन इसोरनि रायजो होनबाय थायो बे नुजाथिया फैनाय नङा बैयावबा बैयाव नाथाय नोंसोरनि गेजेराव दङ सोरबाया जुदि जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै संसारनि गासै गाज्रिनिफ्राय गोसो फाफिननानै इसोरनि लामाजों थाबायोब्ला बेजोंनो इसोरनि रायजोआ दङ हालेलुया नों सोरगोआव थांनायनि सिगां नोंनि जिबनाव नोंनि आत्मायाव अलरेडि सोरगोनि रायजोआ दंखायो जेब्लानो जिसु ख्रिस्टआ फैगोन अब्ला रेपचारनि समा फैगोन अब्ला नों बेजों लोगोसे थांफानो हागोन हालेलुया आरो दिनै इसोरनि रायजोखौ नागारनानै माब्लाबाबो जोङो गोजोननाय जिउ खुंनो हाया इसोरनि रायजोखौ नागारनानै नोङो शान्तिनि जिबन जिउ खुंनो हाया नों आखायाव गोथार बाइबेलखौ लाब्लाबो नों जेसेबां गिर्जा प्रार्थना थांब्लाबो नोंजों लोगोसे जुदि इसोरनि रायजोआ गैयाब्ला नोंनियाव जुदि गोथार जिउआ गैयाब्ला नोंनि गोसो सिङाव मोनसे रंजानाया गैया दिनै बे रंजानायखौ संसारनि मानसिया नागिरदों दिनै मानसिफोरा सानदों थाखा गैयै मानसिफोरा सानदों थाखा थायोब्ला आंनियाव रंजानाय फैगोन नङा थाखाजों रंजानायखौ मोना दिनै न' गैयै मानसिफोरा सानदों न'खौ जुदि प्लास्टार होनानै आरसिसि लुनो हायोब्ला गोजोननाया फैगोन नङा
गारि गैयै मानसिफोरा सानो दिनै गारि जुदि आंनियाव थायोब्ला रंजानाया फैगोन गोजोननाया फैगोन नङा नों गोजोननायखौ बिदि मोना हालेलुया सोरबा हिनजावफोरा सानदों बे ख्रिस्टमासनि सिगां बिउटि पार्लाराव हाबगोन अब्लानो गोजोननायखौ मोनगोन नङा बिदिबो मोना नोङो हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया प्रेज द लर्ड सोरबा आरो जोंनिफ्राय बिजनेसमेनफोरा सानदों आं जुदि हा बिगानैसो लादेरनानै गायग्रा जुदि लाबावनो हायोब्ला बागान खालामनो हायोब्ला गोजोननाया फैगोन नोंहा गोजोननाया बिदिजों फैया हालेलुया गोजोननायखौ नोङो इसोरनि रायजोनि बाहेरायाव थानानै माब्लाबाबो नागिरब्लाबो मोना संसारनि मुवा मोनसेयावबो नोङो गोजोननायखौ मोना मानो होनब्ला बे गोजोननाया बे रंजानाया इसोरनि रायजोआवसो दङ आरो इसोरनि रायजोआ जुदि नोंजों दङब्ला नों आलु बाथोन जाया मानो नोंनियाव गोजोननाय दङ हालेलुया नोंनि एकाउन्टाव फैसा गैया मानो थेवब्लाबो नोङो गोजोननाय आरो रंजानायजों जिउ खुंनो हायो आरो नों महसुस जागोन आंनाव जेनिबो खमि गैया गासैबो दं बायदि मोनगोन नाथाय मानसिया होनगोन जेबोआनो गैया माखौ लानानै एफा दुगार नोंसो मिन्थिगौ मा गोजोननाया दङ हालेलुया प्रेज द लर्ड गोबां मानसिफोरा दिनै संसारनियावसो दिनै गोजोननायखौ नागिरो दिनै संसारनियावसो रंजानायखौ नागिरो नाथाय नों संसाराव जेसेबां नागिरा मानो नों मोननाय नङा रंजानायखौ गोजोननायखौ आरो गोबां मानसिफोरा दिनै अननायखौ संसारावसो नागिरो दिनै नोङो संसाराव अननायखौ मोननाय नङा हालेलुया प्रेज द लर्ड सैथो बाथ्राखौ बुंनि बिसिफोर जेसेबां नोंसोरो हासबेन्डनिफ्राय नोंनि बे गोसो सिङाव अननाय नांगौ गोसोखौ लानानै अननाय नागिरा मानो अननाया नोंनि हासबेन्डनि जुगिदि आबुं जाया बिसायफोर जेसेबां नोङो संसाराव अननाय नांगौ आंनि बिसिनिफ्राय होननानै नोङो अननायखौ नोङो बिसिनिफ्राय आसा खालामब्लाबो बे बिसिया नोङो बे नोंनि लांदां गोसोआव रानस्रावनाय गोसोआव नोंखौ आबुं खालामनानै अननायजों गोजोन होनो हाया हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बे अननायखौ नागिरनानैनो सोरनिबा बिहामजोआ सोरनिबा न'खराव थाहैबाय सोरनिबा हिनजावा सोरनिबा गदाय जाहैबाय सोरबा हौवाया सोरबा गदाय लानानै फैबाय दिनै मानो दिनै गिदिंबायदों ख्रिस्टियान समाजाव आखायाव बाइबेल दैग्रा मानसिफोरा मानो बिदि खामानि मावदों खारना जाहैबाय बिसोरो जाहैबाय संसाराव गोरोन्थि जायगायाव बिसोरो अननायखौ नागिरदों आरो बे अननायखौ जाहैबाय नों मानसिनिफ्राय आरो संसारनिफ्राय नों मोना हालेलुया प्रेज द लर्ड आं बेयाव जाहैबाय हौवा हिनजावनि गेजेराव नांलाय खमलाय लाबोनो फैयाखै नाथाय आं सैथो बाथ्राखौ होनदों बे अननाया जाहैबाय जायनियाव गोथार जिउ दङ बिनि जिबनावसो बे अननाया आबुं जायो हालेलुया जायनियाव गोथार जिउ दङ बेसो मिन्थिगौ अननाय माने मा हालेलुया आरो बे गोथार जिउजों आबुं खालामजानाय मानसिया बे संसारनि उफ्रा अननायखौ माब्लाबाबो नागिरा बे संसारनि उफ्रा अननायाव बे माब्लाबाबो आन्दायनानै बियो हाबाव गोलैया प्रेज द लर्ड सोरनिबा न'खराव दिनै जुदि अननायनि अभाब जादोंब्ला गोथार जिउनि अभाब नोंसिनि न'खराव सोरबाया जुदि होनोब्ला आंनि बिसाया अना गुबुनजोंसो हाहा लाब्लाब साबसाब दुगा मिनिलायो दिनै जुदि नों जुदि संसाराव जुदि अननायखौ बिदि सोंखारिलायबाय थानानै नागिरदोंब्ला गोरोन्थि जायगायाव नों अननायखौ नागिरगासिनो हालेलुया बे अननाया जाहैबाय इसोरनिफ्रायसो फैयो आरो बे गोथार जिउआसो लुफावना होयो सासे मानसिनि गोसोआव लांदां जायगायाव अननायखौ आबुं खालामो बे जाहैबाय हलि स्पिरिट बाइबेलनि पद सापर्ट होनांगौ रमान्सनि लिरनाय चैप्टार 5 verse 5 जायखौ आं प्रिचिं खालामो मोनफा मोनफा सापर्ट गैयालासिनो आं माब्लाबाबो प्रिचिं खालामा बाइबेलनि बाहेरायाव आं प्रिचिं खालामा फरायनि रमान्स 5:5 सोरबाया जुदि सोरनिबा न'खराव अननायनि खमि जादोंबा गोथार जिउनि खमि बे गोथार जिउआसो नोंनो आबुं अननायखौ लुबावनानै होयो हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बे अननायावनो संसारा दिनै आन्दायनानै दङ बे अननायावनो दिनै मोदायाबो खामानि मावदों बे अननायखौ गोरोन्थि जायगायाव नागिरनायनि थाखाय हाथाय गलायनाय 80 बोसोरनियाबो नायदों ओइ माथो सुन्दरलै खोथाखौ बुजिदों दा बे अननायखौ गोरोन्थि जायगायाव नागिरनायनि थाखाय सैताना खामानि मावो सोरबाया जुदि हाबा जाखानाय मानसिफोरा बे अननायखौ जुदि गोरोन्थि जायगायाव नागिरदोंब्ला नों बिहारि लागोन आरो नोंजों मोदाया अलरेडि बाजाबखाबाय हालेलुया प्रेज द लर्ड मोनसे बाथ्रा बुंनिया गाज्रि मोननाङा इसोरनि गिफ्ट आरो एन'इन्टिं डिफारेन्स आत्मानि गिफ्टआ जाहैबाय बिदि नों वान्स इसोरनि जिउजों थाबायबाय गोथार जिउजों सुफुं जाबाय आरो नों गिफ्टनि थाखाय बिबाय नोंनो गिफ्टखौ होबाय नाथाय एन'इन्टिंआ जाहैबाय इसोरनि बुस्थिया नोंजों लोगो लोगो थायो स्वयं सोरजिगिरि इसोरानो नोंखौ दैदेनो नोंजों जाफायो नोंजों लोंफायो नोंजों थाफायो
anointing masa होननानै बुङो इब्रानियाव भाषायाव नाथाय गिफ्ट गोबां गिफ्ट लानाय मानसिफोरा दिनै इसोरनि हाबाखौ मावदों आरज खालामबा हिलिं जायो प्रफेसि बुंदों नाथाय लास्टआव सोरनिबा हिनजावखौ मानो लानानै खारदों आं जाहैबाय इसोरनि दासफोरखौ सोंखारिदों नङा हुसियार जा साबधान जा गियानि मानसिफोरा जेब्लायबो मालायनि मिस्टेकखौ नायनानै सोलोङो मूर्ख मानसिफोरा गाव सौग्रुबासो सोलोङो हालेलुया बुजिदोंना बुजियाखै गिफ्ट आरो एनॉइंटिं बेलेग जों सानो एखे नङा साबैसेया बार्थडे बा हाबायाव सोरनिबा गिफ्ट होफेरबाय आखाइ थुलाय सोरनिबा बार्थडेआव बा हाबायाव गिफ्ट लांफेरबायना लांफेराखै होमबा नोंजों बै मानसिया गाज्रि जाबा नों गिफ्टखौ बिफिनो नामा नोंनि हाबायाव आं एफा दाम गोसा खस्थ' खालामनानै गिफ्ट होबाय आंनो हरफिनदो होननानै बियो जानो दिनै बाइबेलाव माथाइनि लिरनाय चैप्टार 7 21 निफ्राय 23 आव होनो फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोरगोआव हाबनो हाया बिसोर बुंगोन आं सैतान होखारदों आं हिलिं खालामदों नाथाय आफा होनगोन आंनि इच्छा बायदि नों थाबायाखै आंनो हुसिनाया दुरख हिलिं खालामग्रा मानसिफोरनि थाखाय इयो गिफ्टखौ लानानै गावनि गोसो बायदि बिबेसाराव थाबायग्रा मानसिफोरनि थाखाय इयो हालेलुया प्रेज द लर्ड गिफ्टनिख्रुइ इम्पोर्टेन्स इन एनॉइंटिं जेब्ला एनॉइंटिंआ थागोन जिसुआनो नोंजों थाफागोन जाफागोन आरो नोंबो बिजों जाफागोन होनदों प्रकाशित बाइक रेभेलेशन चैप्टार 3:20 आव फरायनो देलाय बे जाहैबाय स्वयं जिसुआ बुंनाय बाथ्रा बियो जहननो सोरबाया जुदि आंनि बाथ्राखौ खोनासंनानै गोसोनि दरवाजाखौ जुदि खेवनानै होयोब्ला आं बिजों हाबफागोन बिजों जाफागोन आरो बिबो आंजों जाफागोन हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै हालेलुया दिनै गोजोननायखौ जोङो गोरोन्थि जायगायाव मानो नागिरो दिनै गोजोननायखौ रंजानायखौ अननायखौ जोङो मानो गोरोन्थि जायगायाव नागिरो इसोरनि रायजोआव जिसुनियावसो बे गोजोननाया बे रंजानाया दङ आरो बे गोथार जिउ गैयालासिनो बे रंजानायखौ बे गोजोननायखौ नों माब्लाबाबो मोननो हाया प्रेज द लर्ड हालेलुया रमान्सनि 14:17 खौ फराय इसोरनि रायजोआव जानाय लोंनायजों नङा नाथाय गोथार जिउजों दैदेनजानानै धोरोमिया जानाय रंजानाय आरो गोजोननाय दिनै जोङो आखायाव बाइबेल लानानैनो गोजोननाय गैया जायो समाव दिनै जोङो गिर्जायाव हदाय हाबनानैनो जोंनाव रंजानाय गैया जायो नों जुदि रंजानाय गैया जादोंब्ला गोरान जादोंब्ला जिबना गोथार जिउनि एसे हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया दायो आङो एनॉइंटिंखौ एसे दांगोन होननानै बुंदोंमोन बिनि थाखायनो एनॉइंटिंआव जोङो एसे कानेक्टिं जानि एनॉइंटिंनि सोमोन्दै आं बुंनि एनॉइंटिं माने इब्रानिय भाषायाव मासा गासैबो बुंनि मासा मासा माने गासैबो बुंनि माने अभिषेक मासा हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बे मासाया जेब्ला नोंजों थागोन नों जि खामानियाव आखाइ होगोन बेयावनो इसोरा नोंखौ बोर होगोन नों बिजनेसानो माव नों लेखायानो फराय नों साख्रियानो नागिर नों जिखि जाया नोङो मावनो नों नागिरा मानो बेयावनो इसोरनि बोलोआ नोंजों लोगोसे थागोन बेनिखायनो जों साफ्रोमनोबो बे मासा अभिषेकखौ नांगौ दिनै नों बिजनेस मावो मानो बिजनेसा मानो साक्सेस जाया खोमसिनि हमथा जानाय दङ सासे दखानि होयो फिथा सावनानै दखान होयो बेलेगनिया बिराद नाङो ओमफ्राय बिनिया नाङा अब्ला मिन्थिबाय जेसेबां दखानिफोर दं खाथि खालायाव सैताननि मासा लायो बिसोरो अभिषेक मुहुनि लानानै मानसिफोरखौ फैयो अब्ला बे मा खालामबाय ख्रिस्टियान मानसि रावनावबोथ' मुहुनि लायनो हाया अब्ला बे इसोरनि एनॉइंटेड दासनिफ्राय आरजनि दै लांनानै बे जेब्लायबो सारो दखान खेवनायनि सिगां सारो जिसुनि मुङाव दखान फांबाथाय बे सारो बे समनिफ्राय बे फानखलायनो हायै सेल जाबाय हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जोंनि जिबनावबो बे मासाखौ नांगौ बे अभिषेकखौ नांगौ आरो जेब्ला जोंनि जिबनाव बे अभिषेकआ फैयो अब्लासो गासै बन्धनफोरा गासै हमथा जानायफोरा उदांस्रि जायो दिनै जोंनि गथ' गथायफोरा मानो फरायनायाव मानो आवगाया जायो मासाखौ नांगौ हालेलुया दिनै जोंनि न'खरफोराव बारि बागानफोराव मानो खेथि बाथि मावब्लाबो उन्नति जाया मासाखौ नांगौ हालेलुया जेब्ला इसोरनि जिउआ जेब्ला बे मासाया नोंजों थागोन नों जि खामानियाव आखाइ होगोन बेयावनो जागोन प्रेज द लर्ड हालेलुया दिनै जोंनि न'खराव मासा नांगौना नाङा अभिषेक नांगौना नाङा दिनै जेब्ला बे अभिषेकआ थागोन नोंनि न'खराव नों जाहैबाय मोदायनि बन्धनाव नों थानाय नङा नाथाय मोदायनि सासनखौ नोङो फोजोबस्रांनानै बोलोगोरायै जिउ खुंनो हागोन आरो अब्लानिया मोदाया जेब्ला नुगोन अब्ला होनगोन
बे इसोरनि नखर सोरगोनि रायजोआ बे नखराव दंखायो हालेलुया अब्लानिया मोदाया एटेक खालामनांगौब्लाबो बे नखरखौ गारनानै थांगोन जों गोरना जलायग्रा अजाजों चेलेन्ज खालामो नोंनि मन्त्रआ आंनि खोमोन दोंसेबो सोमावनो हाया मानो होनबा जाय जिसुआ आंनियाव दङ बे जाहैबाय नोंनि सैताननिख्रुइ गिदिरसिन होननानै चेलेन्ज लायो दासिमबो थैयाखै हालेलुया प्रेज द लर्ड नाथाय बे मासाया गैयाब्ला बे इसोरनि जिउआ जुदि गैयाब्ला नों चेलेन्ज लायोब्ला गाबोननो रांख्रेबनानै उदै बेलदां खालामनानै दुब्ला थैगोनबो हालेलुया प्रेज द लर्ड मा मोदायखौ पावार गैया सानदों नामा नोंसोरो मोदायाबो पावार दङ नाथाय मोदायनि पावारनिख्रुइ जिसुनि पावारा बोलोग्रासिन हालेलुया नों बाइबेल कलेजाव थाङाखै जानो हागौ नों बाइबेल फरायनो रोङा जानो हागौ गोदान जिउ आरो बे मासाया जुदि नोंनियाव थायोब्ला नों जुदि आत्मिक जिउ खुङोब्ला नोंखौ जाहैबाय खोमोन दोंसेबो दांनो हाया हालेलुया दिनै नांगौना नाङा नखराव सोलायनाय नांगौना नाङा नखराव अनलायनाय नांगौना नाङा हालेलुया उनावहाय होनाबानो जाबाय गुबुनखौबा थिग अनो आंखौबा अना होननानै हिनजावफोरा है नङा इसोरनिफ्रायसो फैयो हालेलुया गोथार जिउआ जेब्ला थागोन अब्लासो सासेया सासेखौ बुजिलायो हालेलुया नङाब्ला सोरजोंबा लाइन मारि खोमा बिजनेसनि बाथ्रा बुंनानै थाङो होननानै सन्देह जालायलायो सन्देहआ सैताननि खाथिनिखौ बुङो ओइ लोगो सन्देह खालामनाया सैताननि बिनिफ्राय गोजानाव था हालेलुया प्रेज द लर्ड जों हले जेराव थाङो डाइरेक्ट बुङो दै बे मण्डलियाव मा जादों मा कन्डिसन जानानै दं जों मिन्थिया हले बोसोनखौ बुंनांगौबा हले जों डाइरेक्ट बुङो रावखौबो जों कमप्रमाइज खालामा हालेलुया जोंखौ लेंहरलाब्लाबो जों आपत्ति गैया जेबो नांजाखाया मिनियाखाले सनापुर चार्चआवल' नङा हालेलुया संसाराव इसोरखौ मोनि गोबां मानसिफोर दङ हालेलुया ट्रेन स्टेशनाव थांनानै प्रचार खालामहैगोन बक्स लानानै हालेलुया बाजाराव बबेबा बक्स लानानै प्रचार खालामहैगोन हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो जुदि बे सेसन मोनथाम दङ बे मोनथामाव जिखौ बुंगोन सैथोखौ बुंनानै थांगोन हालेलुया जिसयानि लिरनाय चैप्टार 10:27 इंग्लिशाव क्लियार खोनासं It shall come to pass in that day that his burden will be taken away from his shoulder and his yoke from your neck and the yoke will be destroyed because of the anointing well खोनादों ना because of the anointing well हिन्दीयावबो क्लियार जोंनि बर'आ एसे मिस्टेक जानानै दङ मेजेम जानांगौबा माथो अमा मेजेम जानानै मथा जानांगोन बिदिबाथ' हाइ प्रेसारसो जागोन बेनिखायनो गोबां मानसिफोरा जोंखौ सैताननि होननानै बुङो मानो होनबा बाइबेला ट्रेन्सलेसना एसे मिस्टेक जानानै दङ जोंहा बाइबेला मिस्टेक नङा ट्रेन्सलेट खालामग्रा मानसिया एसे मिस्टेक खालामदों आं हिन्दीयाव फरायनि बयबो आंनि उनाव फरायफागोन उस समय ऐसा होगा कि उसका बोझ तेरे कंधे पर से और उसका जुआ तेरे गर्दन पर से उठा लिया जाएगा और अभिषेक के कारण वो जुआ तोड़ डाला जाएगा अभिषेक के कारण वो जुआ तोड़ डाला जाएगा अभिषेकनि थाखाय बे गोदोनाया जेसेबांनोखि नोंहा बजाय गैया मानो गासैबो बायलांगोन होनदों दिनै बे अभिषेकआ जेब्ला जोंनि जिबनाव फैगोन अब्ला जोंखौ गासै मोदाया खानानै दोननाय बन्धनफोरा दिनै फ्रि जागोन हालेलुया दिनै जों मानो 5 मिनिट आरज खालामब्लानो आधा घन्टा आरज खालामनाय बायदि मोनो अभिषेक नांगौ मानो होनबा सैताननि मोनसे बन्धन दङ जेब्ला जोंनि जिबनाव बे अभिषेकआ फैगोन अब्लासो जों बोलो मोनगोन सैथोआव गसंनो नंगौजों थाबायनो सैथो बाथ्रा बुंनो आरो संसाराव जेसेबां दिनसिम थागोन सैताननि जेंना देरहानानै जिउ खुंनो हागोन बे अभिषेकआ जेब्ला जोंनि जिबनाव थागोन दिनै जों साफ्रोमनोबो अभिषेक नांगौ उन्दै गेदेर साफ्रोमनोबो आरो बे अभिषेकखौ जों माबोरै मोननो हायो मोननै रोखोमै जों अभिषेकखौ मोननो हायो मोनसेया जाहैबाय डाइरेक्टलि फ्रम गड इसोरनिफ्राय डाइरेक्टलि जेरेमाया भाबबादिया डाइरेक्टलि इसोरनिफ्राय बे अभिषेकखौ मोनदों आरो उन्दै बैसोआवनो बियो इसोरनि नाबि जानानै हाबा मावदों एम'सआ नाबिबो नङामोन बियो लिभाइट्स पुरुहितफोरनिबो जोलै नङामोन
सासे बियो खेथियकसोमोन आरो बोरमा गुमग्रासोमोन बियो मेन्दा गुमग्रामोन नाथाय बिखौ इसोरनि अभिषेकआ डाइरेक्टलि होदों हालेलुया प्रेज द लर्ड आरो बे डाइरेक्टलि नों अभिषेकखौ मोननो थाखाय नोङो गावनो इसोरजों बोसोनखौ मानिग्रा जानांगोन इसोरनि इच्छा बायदि थाबायनांगोन आर'जाव नांथाबग्रा जानांगोन गोथार जिउनि थोननाय बायदि थाबायग्रा जानांगोन आरो नों जाहैबाय इसोरनि थाखाय थांनानै थाग्रा व्यक्ति जानांगोन हालेलुया प्रेज द लर्ड आरो नों जुदि डाइरेक्टलि जुदि इसोरनि अभिषेकखौ जुदि नों मोनाब्ला मोनसे राहायैबो इसोरनि अभिषेकखौ मोननो हायो बाइबेलाव मोननै लामा दङ मोनसेया जाहैबाय एनयन्टिं केरियार जाय मानसिनियाव अभिषेक दङ बे मानसिनि जुगेदि नोङो अभिषेकखौ मोननो हायो हालेलुया प्रेज द लर्ड एलाइजाया नाबिमोन इलिसाया हालौगासिनो दंमोन हालेलुया जेब्ला एलाइजाया थांनानै इलिसानि खाथियाव थांबाय आरो बिनि उनाव फैबाय अब्ला एलाइजाया जेब्ला सोरगोआव थांबाय डाबल नोंनि मेन्टेलखौ नांगौ अभिषेकखौ नांगौ होनबाय अब्ला बिनो आंनि बोलोजों नोङा इसोरनि इच्छा बायदि जाथों होनबाय अब्ला एलाइजाया जेसेबां सोमोनांथाव हाबा मावदों इलिसाया बिनिख्रुइ बांसिन सोमोनांथाव हाबा मावदों हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया प्रेज द लर्ड आरो पौला गावनि आत्मिकनि फिसा थिमथि लेहेन खालामदों खर' दांनानै आर'ज खालामदों आरो बे जाहैबाय बे अभिषेकखौ रिलिज खालामदों बे पास्टर जादों हालेलुया टाइटासआ थिमथिनि फिसा आत्मानि प्रेज द लर्ड हालेलुया दिनै बिनिखायनो जों मोनसेल' बाइबेल भार्सखौ फरायसिगोन बिनि उनाव जों लर्ड साफारबो दङ मेथ्यु 10:40, 41, 42 बेयाव नाजावनायनि बाथ्रा होनदों सोरबाया जुदि नाबिखौ नाबि होननानै नाजावोब्ला नाबिनाव थानाय बोरखौ मोनो सोरबाया धोरोमिया मानसिखौ धोरोमिया होननानै नाजावोब्ला बिनि बोरखौ मोनो आरो सोरबाया जुदि जिसुनि सेला होननानै नाजावोब्ला फिसा सासे मानसिखौब्लाबो बिनो दै गिलासे होयोब्ला बिनि बोरखौ इसोरा होगोन होनदों हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया दिनै एनयन्टिंखौ जाहैबाय नों जुदि व्यक्तिखौ डाइरेक्टलि इसोरनिफ्राय मोनाखैब्ला नों जाहैबाय इसोरनि एनयन्टेड दासखौ नाजावनायनि जुगिदि नों एनयन्टिंखौ मोननो हायो हालेलुया आंनि आत्मानि बिफाया अस्ट्रेलियानि प्रफेट बियो आरो बे आंनि आत्मिकनि गुरु आत्मिक जिउनि मेगनखौ खेवनानै होदों खिन्थु बिनि सिगांनो आं एनयन्टिंनि थाखाय गांखायो आङो बिनि सिगांनो आं एनयन्टिंनि थाखाय बिराद इसोरनि जिउनि थाखाय गोथार जिउनि थाखाय जिसुनि थाखाय आं फाग्लाखा एक्चुअलि आरो दिनै सोरबाया जुदि इसोरनि थाखाय जिसुनि थाखाय फाग्लिब्ला दिनै बे मानसिया जे बे एनयन्टिंजों सुफुं जागोन हालेलुया गांनाय मानसिफोरासो सुफुं जागोन गाङाखैब्ला नों माब्लाबाबो सुफुं जाया हालेलुया प्रेज द लर्ड गुबुन गुबुन इसोरनि दासनिफ्राय गुबुन गुबुन नों बोरखौ मोननो प्रेज द लर्ड जोंनि सासे बाजै दङ प्रफेटिक गिफ्टखौ मोनदों आंनि आत्मिक बिफानिफ्राय बियो सानदों आंथ' हिन्दुनिफ्रायसो फैनाय आंथ' जेबो रोङा बाइबेलबो रोङा नाथाय आंनोबो बे इसोरनि दासनि बायदि बोरखौ नांगौ इसोरनि दासनि गाननाय जोमनायखौ सुनानै होयो इसोरनि दासनि जेब्ला रुमाव थांनानै जारु मारियो आंनोबो बिनि बोरखौ नांगौ ओरैबायदि गांनाय गोसोजों आर'जजों बियो गोसो गोरबोनिफ्राय नाजावो बे दासखौ जेब्ला बे इसोरनि दासआ गोबाव थाबोयो अब्ला गावनियाव फैसा जोब्बाय अब्ला गावसिनि अमाखौनो बुथार खस्थ'ब्लाबो फाननानै फैसा लाबोनानै बिनो जानो होगासिनो लास्टाव बेसेबांबा बोसोर सिबिनायनि उनाव नाजावनायनि उनाव बिनावबो बे एखे बोरा प्रफेटिक बोरा रिलिज जादों हालेलुया दिनै बाइबेल कलेजनि दरवाजाखौनो नुहैयाखै गोबां मानसिफोरा सानो बाइबेल कलेजाव थांब्लाल' मानसिया जिउजों दैदेनजागोन जिउआव बोलोग्रा जागोन नङा हालेलुया गोबां मानसिफोरा दिनै बाइबेल रोंनानै उल्थासो प्रचार खालामो हालेलुया बिनिखायनो सोरबाया जुदि जिउआव जुदि बोलोग्रा जानोब्ला बे एनयन्टिंआव जुदि थाबायनोब्ला एनयन्टेड दासखौ नाजावनांगौ हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया आंनियाव थानाय बोरखौ जुदि नांगौब्ला आंखौ जुदि इसोरनि दास होननानै जुदि नाजावनानै जुदि लानो रोंगौब्ला बे बोरा थालांगोन हालेलुया जोंनिया जिथु आदा बियो जोंखौ मैया रिसिभ खालामदों लाबोदों थानो होदों जुदि हसाखय इसोरनि एनयन्टेड दासआ बेयाव फैनानै थाबैदों आरो आं गोसो गोरबोजों आं बेखौ नाजावदों सासे इसोरनि अभिषेक होजानाय दास होननानै जुदि बे हिसाबै जुदि बिनि बोरा जाहाथे आंनियाव थालाङो होननानै गोसो गोरबोजों जुदि नाजावदोंब्ला बोरा अलरेडि थालांबाय हालेलुया प्रेज द लर्ड जुदि सानदोंब्ला दोननांगौखाय दोनदों मण्डलियाव रावनावबो जायगा गैया उफाय गैया ओंखायनोथ' दोनबाय आंनियाव जि दं एक्चुअलि बे थालाङा हालेलुया प्रेज द लर्ड
मोननै लामायाव दिनै जोङो बे अभिषेकखौ नाजावनो हायो मोनसेया डाइरेक्टलि फ्रम गड आरो मोनसेया जाहैबाय थ्रु दा एनॉइंटिं केरियार नों डाइरेक्टलि मोनब्लाबो निउ टेस्टामेन्टआव पौला डाइरेक्टलि इनकाउन्टार जादों नाथाय बे आनानियास होननाय सासे इसोरनि सासे आनानिया बे दासनाव थांनानै बे लेहेन प्रार्थना लादों बियो आत्मिकनि फिसा बियो पलनि आत्मिकनि गुरु होनोब्ला बे हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जाहैबाय जों जिउ मुलुगाव आवगायनो थाखाय रेंकिंआव थानाय मानसिफोर नांगौ दिनै नोङो जिखिनियाव दङ बेयावनो जथेस्थ बिदि नङा आत्मिक जिबनावबो रेंकिं दङ सोरबाया जुदि साख्रि मावोब्ला साख्रियावबो रेंक दंना गैया पुलिस डिपार्टमेन्टआव रेंक दंना गैया दा आत्मिक जिबनावबो जाहैबाय बिदि रेंक दङ गोबां मानसिफोरा ल' रेंकिंआव थानायनि थाखाय दिनै सैतानजों देरहानो हाया नोंनि आत्मिक जिबनाव जुदि हाइ रेंकिंआव थायोब्ला नों खेबसे दम होगासेयावनो खारगोन हालेलुया गोरोन्थि बुजिनाङा सैथो बाथ्राखौ आं बुंनि जेब्ला आं मोदाय होखारो एक्चुअलि जाकब 4:7 आं बुङा धमखि होगासेयावनो खारो एक्चुअलि मानो रेंकिं हालेलुया बै रेंकिं गैयै पुलिसफोरखौ थुपि गोजा हमनायखौ होनग्राखौ थेलालायाबो नांलाया साइकेल आला रिक्सालायाबो दम होलायो एसपिया फैलाय एसपि नङा असियानो फैलाय गियोना गिया असिखौ जेलाव हरनो हाया बियो एसपि होनोब्लाथ' डाइरेक्ट इनकाउन्टारनि पावारबो दंखायो बिहा रेंकिंआव दंना गैया बियो एसपिया जिउ मुलुगावबो बिदिनो रेंक दङ हालेलुया दिनै सोरबाया जुदि आंनि बुंनाय बाथ्राखौ बुजिदोंब्ला नों रेंकिंआव आवगायनो हागोन दिनै जोंबो जुदि धोरोमिया जानानै बे रेंकिंआव जुदि फैयोब्ला जोंनि बिनायावबो पावार दङ अजन दङ हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जों जिखिनि मोनबाय बेयावनो जथेस्थ बिदि नङा दिनै जायफोरा इसोरनि हाबा मावबाय नों जेसेबां मावदों नोंगौ इसोरानो नोंखौ बाहायदों नाथाय नों जुदि बेयावनो थाबाय थायोब्ला नों बिदिनो नोङो सिगाङावबो मावदों दाबो मावदों फैबाय थानायावबो मावगोन नाथाय जों जाहैबाय बे मुगायाव जाहैबाय गुस्लायनायनि मुगा हालेलुया बे मुगाया दिनै रेंकिंआव थांनायनि मुगा हालेलुया प्रेज द लर्ड दिनै नों साननो हागौ आंजों जायालै होननानै जिसुनियाव जुदि गावनि जिबनखौ गथायोब्ला बे जाय मानसिखौबो इसोरा फोजौनो हायो हालेलुया प्रेज द लर्ड साबा मानसि बिराद इसोरनि थाखाय गांदों साबा मानसि सिगाङाव फैनो हागोन गांदों दा इसोरनि थाखाय गांनाय दङ इसोरनि जिउआ सुफुंगोन एक्चुअलि दिनै एक्चुअलि नोंथांमोननि थाखाय जिउआव मोनसे ब्रेक थ्रु हालेलुया आंखौ नाय फोथायनायजों नाय आरो बिसाया टाच आरो बिसाया टाच नाजाव नाय टाच नाजाव टाच नाजाव फाया टाच नाजाव टाच फाया receive mana mana wanita Daimari Nazar touch I bless ini mana Harzita Prakang mani ko mana nah touch I release fire touch there and bless there berkecil nah बेयाव बुंदों जाहैबाय राखा बिदिजों दाफे नाथाय जिउजों सुफुं जागोन समाव इसोरनि गोथार जिउआ जोंनाव ओरैबायदि स्ट्रंलि बांद्राय जुदि स्ट्रं बोलोगोरायै जुदि फैयोब्ला समाव मिसाबाय जायो मानसिया इसोरनि जिउनि बुस्थियाव जेब्ला एक चेप्टार 2 आव गोथार जिउआ फैयो पिटारमोनखौ मा होनो फरायलायनांगौ गैया पिटारमोनखौ मा होनो जिसुनि सेलामखौ बिसोरलाय मा फुङावनो बेरे फुंजायावनो लोंलाबायबाय नाथाय बिसोर गोथार जिउजों सुफुंजानायनि एन'इन्टिंआव बिसोर गसंथेरनो हायाखै हालेलुया समाव इसोरनि स्ट्रं बोलोगोरा प्रेजेन्सआ एन'इन्टिंआ जेब्ला थायो अब्ला मिसाबायदि जायो हालेलुया हाइ रेंकिंनि एन'इन्टिं आरो गोबां समाव सानो सिगां गोग्लैनाय उन गोग्लैनाय नाथाय जों जाहैबाय एन'इन्टिंआव इसोरनि जिउनि बुस्थियाव सिगांथिबो गोलैनो हायो उनथिबो गोलैनो हायो नों नाजाव नाय आंखौ नाय साइकेल गोलैनाय Mana? Bagaimana? Ikut boleh. Saya kira sudah pakai.
बेयाव उनखै गोलैनाय सिगांखै गोलैनाय साइडखै गोलैनायनि बाथ्रा फैया हालेलुया एन'इन्टेड इसोरनि दासआ जेरैखैब्लाबो नोंखौ खोलैनोबो हायो हालेलुया प्रेज द लर्ड आरो इसोरनि रायजोआ रंजानाय गोजोननाय सान्थि नों जुदि इसोरनि रायजोआव दङब्ला एक्चुवेलि नोंनाव रंजानायनि जिउआबो मेनिफेस्ट जागोन नों जुदि गांदोंब्ला नों जायगायाव रंजानायनि जिउखौ नों नाजावनो हायो दाबो नाजावनो हायो नाजावलाय रिलिज फाइया नाजाव रंजानायनि जिउ टाच ओरैनाय नाजाव रिसिभ टाच नायनाया टाच नोंनो नांगौ नांगौ नाय Đang nay mang gì mà đi rồi xuống lại nữa. Mình đi đâu mình phải được xuống lại nữa bạn. Đây này. Rong ra đây. Hey. Hallelujah. Arina, kita pada orang tangan. Arina. Hey. Arina. Jesus. God bless you all. Agai kona le Jesus